So नोंथाङा बे फिल्मखौ माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों। जानायाथ' ओरैबायदि मोजां जाहोबाय। अमा एवनाय आच्छा ओमफ्राय लावजों नाजोंमोन नामा? लाव ना नाथुर बामि लाव ना बामि नाथुर नावजोंलायनो लावजोंहाय लावरा ओरैबायदि गोथाव बुंनानै फोजोबनो हाया बिथांनि अननायखौहाय ओरैबायदि बेनिखायनो हामबाय आरो लोगोसे आङो फंनैसो बाथ्रा बुंनो हादों इसोरनि जे न'खराव बेयाव जेब्लायबो गोजोननाय हाजार दुखु दाहा फैदों अब्लाबो जोंहा जोबनो गैयै रंजानाय जे जायगायाव इसोरा बुंदों रंजा आरो आं होनदों रंजा मानोना जों गोथांनि जिउखौ जों मोनबाय थैब्लाबो जोंहा जेबो लस गैया मानोना जोंहा इसोरजों जोंहा बाख्नायजाखागोन बेनिखायनो पाउला होनदों रंजा आरो आं बुङो रंजा हालेलुया हालेलुया आमेन थैंक यू पास्टर मोनसे जायगायाव फैदों आरोना आरनावहाय जों आदानि न'आव फैदों जा समायना बे न'खरा गासैबो बिबारजों बुंफबनाय न'खर बे न'खरा नोंथांमोना लोगोफोर नायलांदो बे न'खरखौ माबायदि बिबारजों रुजुनाय न'खर जोंनि ख्रिस्टियान न'खरा बिदि जानांगौ लोगोफोर लोगोफोर जों दा मोनसे जायगायाव फैदों आरोना आरनावहाय जों आदानि न'आव फैदों गासैबो बिबारजों समायहोनाय न'खर गासैबो समायना रमायना बिबारजों समायहोनाय न'खर लुखांनाय न'खर नायलांदो नोंथांमोना लैथो दोहो गेजेरजों आंनि जिउ लामाया